Ciągle buruśla. Hello, bibarabo! Gaयदे आगै, जोंफोर बिमायं जामारबाय। हा? माने मोस्रोमागैनिया हामबाय नामा? औ, गायदे आगै। हा हौवासा जाखो ना हिनजावसा जाखो? हिनजावसा। दे हामबाय। दिनैसो जादोंबा? औ, गायदे आगै दिनैसो। Congratulations लै बिबाराबो, congratulations बिमायं जानायनि थाखाय। Thank you गायदे आगै। पार्टि नांगोन। जागोन दे। जागोन र', ओमफ्राय मोस्रोमागैखौ मा अबाव दोनगोन? नोंसानाव दोनहैगोन ना बेयाव बिखुनजोनि न'आव? आं जोंहानावनो लांना दोननो सानदों र'। दे ओमफ्राय हस्पिटालनिफ्राय माला थांगोन? माबा समफोर थांगोन। दे नोंसानाव लाबबाथाय आंबो नानि फिसाखौ नायनो थांगोन, आयं फिसाखौ। औ दे गायदे आगै, फैबानो जाबाय। औ। दे होमबा गायदे आगै लाखिथ'नि र' आं नानि फिसाखौ बामनि। औ दे आब' दे। सला जों हाबाखौनो जानो हायाखै, मोस्रोमागै आरो जोंखौ बिमायंसो खालामना होबायलै। बुरि मारबायलै बेथो, जोंफोरबो बुरि मारबाय। सोरनिया गथ' जाखो? मोस्रोमागैनिया। मोस्रोम माने ओइ बिबारि आब'नि बिनानावनिया, आंनो दे मबाइल बायना होनायालै बिसानि बिनानावा। एबार आंबो थांगोन दे बिसानाव। थांमारगोन नोङो? औ थांगोनथ' र'। ओमफ्राय आंखौ थांबा माथो होगोन आं हाबा? आइया होनाया थायो। बिबार आब'मोना बेफोरबायदि नङालै, मोजांथार मोनथिगौना, अनसुलिथार, बयखौबो अनखायो। ओमफ्राय बे बिबारिया बिमायं जालायलांबाय, हाबा जाला नामा? बयफ्रेन्डआ लांनो ओंखारबाय थायो, नाथाय बिबारि आब'नियानो प्रब्लेमानो जोबाना। आगोआव हाबा जागोन होनदोंमोन, दाबा जागोना जाला, बिफंनियाबो आथिङा हामाखैना। अबेमोन बिनि बयफ्रेन्डआ? मायबा गामि होनना बुंदोंलै, बावबाय आं। माबायसि बिनि बयफ्रेन्डआलाय, मोजां ना गाज्रि? मोजांथार, आरो धोनिबो मालाय। दे एबारे नों थांबाथाय आंबो थांमारगोन दे। दे ओंखारबानो जाबाय। बिबारि आबाथ' मोजांसो मोनगोन थांबाथाय, आइखौबो लिंबाय थायो, नाथाय आइया आरो समखौनो मोनाना। दे आङो थांगोन आइनि जायगायाव। गायदे टुनटुलु आरो टुनटुलि फिसानो मानो आदार होआखै? आदार होआखै, आं हैनि र' होमबालाय। होमबालाय बाजै नोंनो हैदो। हैनि र'। जोंसि बाजैया मा एसे मोजां जामारखो मानसिया, आयु। बिहामजो सोलायनायखाय बेसेबा सान्थि मोनबाय आं गोसोखौनो। माबा मोस्रोमागैना सासे हिनजावसा गथ' जोनोम जाबायनो। नंगौ, माला जाखो, दिनै नामा? औ दिनैसो। नायनो थाङा नोङो? थांगोन मानो थाङा जानो, बिमायं जालायानो मानो नायनो थाङालै। बाजैजों थांगोन, जोंसि बाजैयाबो थांगोन एबारो। नंगौ दे, मोजाङानो दे होमबालाय, सानैबो थांबानो जाबाय। साननैसो थानानै थांसै। दे नोंसोरनो थांदो दे, आं उनाव थांगोन। आयै नोंबो मालाबा थां दे, नोंखौबो लिंबाय थायोना। थांनांगोन र' आंबो सानसे। जा मोजाङै उन्दुलांखादों आयं फिसाया, अन्थावथावनो। आब' गासैनोबो फट' हरजोब्बायना आंनि फिसानि? औ हरजोब्बाय गासैनोबो। गायदे आब'नोबो हरबायबा? औ हरबाय। मोस्रोम बाजै, न'आव थांसै आं। थांसै? दे होमबालाय। मोस्रोम, माबायसि मानसिलै बिसोरो, आयं फिसाखौलाय माथो खेबसेबो बामदिया। बामनायखौथ' बाद हो, मोजाङैनो खेबसेबो नायासै। दे माथो खालामबावनो आरो, सोरबाबा हौवासा लुबैदोंमोन, सोरबाबा आरो गुफुर साफा जाजानो लुबैदोंमोन। दा इसोरानो हौवासा हरासैबा, इसोरानो गुफुर हरासैबा। फाथो, बिसोर अनाबाबो जों दङना, जों अनगोन। आरो उन्दैफोर नेर्सोनाथ' जेबो असान्ति जायाखैना। थेवब्लाबो आरो बिबै आरो बिमानैया जोबोद असान्ति मोनबाय आरो। बिसोरनि खोथाखौ बाद होलै, जोंनि आयं फिसाया बेसेबा किउटखा। मालाय उन्दुसोदों। देरबा समायना जागोनथ', गुफुरबो जागोन जोंनिया नानि फिसाया। जामारगोन ना आब'? जाया थायो आरो सोरबा। जागोन खोनाथ' न'? औ, आरो मालाय देरबा देलायगोन ना, साननैसोनि उनाव सिख्ला जासिगोनानो नानि फिसाया। आयै न'आव थांसै आं। थांदो थां, बेयावलाय माथो मोनबाय थागोनखाय, न'आवनो थांदो थां। आंबो न'आवसो थांनो लुगैबायहाय, फिसालानि थाखायसो दंबाय दङ आङो, नङाबाथ' मालाबानो थांसिगौमोन आं न'आव। बे फिसौजोनि मोखांखौनो नायनो बाबाय आं, साला गोसोम बन्दिदि। आंबो
होआलै माबा गोसोम मन्दिदि नायबानो माबा बोरैबा मोनो आं माबा माने दुखु मोनो आं आदानि फिसाजो मानो एथ'ग्रा गोसोम जाखो होननानै आं बामारसैयानो बेनिखायनो खेबसेबो बेनोथ'हाय बेसेबा दुखु मोनगासिनो आं मोखांखौ नायबानो आबा नेरसोनखौसो दुखु मोनो आं मानि थाखाय एथ'ग्रा गोसोम फिसाजो जोनोम जाखो थै दुखु मोनबालाय आरो माथो जाबावनो जोनोमानो जाबाय ओमफ्राय नोंहालाय मानोथो बेयाव गसंबाय थाखो ओंखामफोरलाय जादोंना जायाखै थांदो हटेलफोराव जाहैदो ओंखाम जाखांनानै फिसौखौ बामफैदो बामाहाय आं बालनि बामनोनो गोसो जायाखै गोसो जाबाबो गोसो जायाबाबो नोंनिनो फिसौजो नोंबालाय मानोथ' बामदिया आंखौसो बुंनो फैदों आंनि खोथाखौ बाद हो नोंथ' बिदि बिबैना बिबैबाबो बिबौबाबो आंहा बामनोनो गोसो गैयाबा न'आव थांनो लुगैसोबाय आं बेयाव थांनो गोसो गैला थादो आरो आदानि थाखाय दानो आरो आदाया थांबाबो दुखु मोनगोन ना फिसालानि थाखायथ' थादों आं बायथ'आवनो आयै नोंलाय माथो दहायनिफ्रायनो जेबो जायाखै थुदो हटेलाव ओंखाम जाहैनोसै जानो गोसो गैयाहाय थां नोंसोर जाहै आयै मा नों बेफोरखौनो मानो टेनसन लाबाय थादोंहा थै मानो असान्थि जागासिनो नोंसोरो गावगायनि असे फिसौजोखौनो जायाखै इसोरानो हरबायबा माथो खालामबावनो आरो इसोरखौनो फुजिला खोनाहाय आं एबारनिफ्राय थै नोंसोरजों मा जाबावनो नोंसोरो जागोन ना जाया मोनथियालै आंहा जाहैनोसै थांसै आङो बेयाव थाबाय थाला बेफोरबायदि गोसोम होनना मोनथिलायबा आं फैनानै थाङामोन हस्पिटालाव सोरथ' मोनथिगौ दिनै आंथ' हौवासासो जागोन सानदोंमोन बोरै बालनि थांसै आंहा थानो बासुबाय आरो नोंहाबो ओंखामफोरखौ जाहैदो बेफोरखौनो टेनसन खालामबाय थानाङा जाबायानो आरो माथो खालामबावनो बामनो गोसो गैयाबा बामाबानो जाबाय थेवब्लाबो ओंखामखौ जादो बेफोरबायदि रानना थानोसै नामा जाथ'वालै गोसो गैथारा आंहा दे थांसै होमबा आयै आंनि फिसालायाबो फिसाजोआबो बिहामजोआबो एथ'ग्रा समायना गुफुर आंनि फिसौजोआ मानो एथ'ग्रा गोसोम जामारखो इसोर बिमायालाय मोदोमाव थानायाव हांगारफोरखौसो मोनजाफ्लांदोंमोन नामाहाय मानोथ' एथ'ग्रा गोसोम ना फार्स्ट मोदोमाव थानायावनो गोसोम मानसि नुनायमोन बियो बेनिखायनो गोसोम जाजादों खोना फार्स्ट प्रेगनेन्ट जानायावनो गोसोम मानसि नुदोंमोन खोना बियो लाइमोनाथ' खबर मोनाखै खोना खबर हरनि र' गावगायाथ' खबरबो लाला जालांबाय बावलांनांगौ बेखौनो नांबाय थायो दानो आं फन हरबाबो रागासो जोंगोन आं आरो गारनोबो हाया फिसाजो नालाय र' रागा जोंबाबो खबर हरनि र' मोस्रोमनि खबरखौ सिगांनि बायदिबालाय बेसेबा आयं होननानै अनगौमोन दा आरो बै राहुला फैनायनिफ्रायनो गैला राहुल माने बै अनजालु सैमानिफ्रायनो जाजोबदोंलै गासैबो आंनि फिसाजोआ मोजां मोनानो बै अनजालुआनो जाला हिनजाव थानानैबो गुबुन सिख्ला लाइन मारिबावदोंमोन बिदिखायनोथ' रागाबो जोंखाङो आंबो मा बुंबावनो गथ'फोरखौबो दाबा आरो राहुला मा खालामबावो बेथ' आरो सेंग्राबावसो एबार गथ'आ थगायजायाबा मोजां जागौमोन ना ओरैनो इउससो खालामबाय दङ आं एसेबो फोथायथाराहाय राहुलादि लाइमोनखौ हाबा खालामगोन होननानै मादि जाबावगोन लाइमोननि लाइफआ आं सानै टेनसन मोनलायलाङोलै मालाबा जिखिजाया मोस्रोमनि खबरखौनो हरनि र' रिसिभबा खालामगोन ना खालामा सना नोंखौलाय माथो नुनाय नंलालै नों गुवाहाटियाव थांसिगोनबा नुथ'नाय नंलाथ' र' आंखौ खिन्थु गुवाहाटियाव थांबाथाय भिडिअ कल खालामबाय थानांगौ दे नोङो जागोन दे सनाखौनो भिडिअ कल खालामालासिनो थागोन आरो आङो आंनि फन हरबाय खोना माथो आइसो मानो फन खालामदों बेलाय रिसिभ खालामा आरो माथो जानोखाय रिसिभ खालामनो बासै आं न'निफ्राय फन हरबाथाय दे जेबो नङा दे जेमानबाबो नोंनि बिमा माबाबो रागा जोङो आङो दे खेबसे रिसिभ खालाम जेबो नङा दे हेलौ मा खालामदों दङ आङो डक्टरनियाव फैदों डक्टरनियाव थांदों मा जाखो नोंहालाय जेबो जायाखै माबा आथिङाव रजं हाबदोंमोन बेखौनो बिजि लानो फैदोंमोन आं मामोन माबा मोस्रोमा सासे हिनजावसा गथ' मोनबाय मा मोस्रोमा गथ' जाबाय हिनजावसा आयु हरनाय फट' दंबा र' हरनि र' हरदोंमोन र' दहाय बिबारिया थांबायना आयु माथो गोसोमथार बेखौनो मिनिनांगौ आरो गोसोमा मा मानसि नङा आरो मानसियाथ' मानसि नंगौ र' थेवब्लाबो आयु मोस्रोमा सिगां जेरै गोसोमोन बेफोरबायदि माथो बन्देरि जाथारदों आयु बे
मानि लाथादों गोसोमथार बेथो दे दोन बेखौनो मिनिबाय थानाङा है नोंनि लोगोनि फिसाजोआ मा एसे गोसोम जोनोम जादों गोसोम जानायखौनो एथ'ग्रा मिनिनांबाय आरो नङा माने आं मिनिनो ओंखारदों बिमानि लाथारदों आयु गोसोम बिमायाबो सिगां खम गोसोममोन ए मालाय सिख्ला देरबा गुफुर जागोन आरो नायनो थाङा नोङो थाङा माथो आङो थांसाबबाया बिसोरखौ मानसिफोरखौनो आं बारा मोजां मोनलालै आंखौ इनसाल्ट खालामबाय थायोमोन ना नोंखौ गोसोथोनायनिफ्रायनो बिसोर आंखौ सैया जादों मिथिगौ ना किलुखौनो नायनो थायाखै खरा जाना दङनो आंखौलाय मानो एसेबां गाज्रि मोनो बिसोरलाय मोनथियालै सना बे अनजालु धकेबासखौसो मोजां मोनसियोलै बिसोर मानोबा बै फाफिजों थांफिननांगौमोनलै आं माने बे फाफिखौ मालाबाबो निमाहा होनो हाया आं औ सोरथ' निमाहा होनो हागोन देनाय नोंखौ एथ'ग्रा थगायदों औ नंगौथ' आरो सना नोंलाय बुजियो गुबुनफोरा बुजिथारालै मानोबा नों बायसि जाजाबासो मोनथिगौमोन बिसोरबो बुजि मोनगौमोन औलै